आइपुवालिनि दालांखौ बेखेवनानै बे शिवरात्रिनि गोथार सानाव जोबोद मोजां मोनदों। बे ओनसोलनि बेटबारि आरो बे साहा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बियो जोबोद गिदिर मोनसे एचिभमेन्ट। गोबाव बोसोरनिफ्राय दालां गैयैनि थाखाय दैजों बारनाय बे मानसिफ्रा गोबां दैज्लां बोथोराव उसुबिदायाव गोग्लैनांगौमोन आरो बिथांमोननि हान्था मेला बायदिसिना मार्केटिं बिजनेस बेफार बानिज्य फरायसाफोर बयबो जोबोद खस्थ' मोननाङोमोन। नाथाय बे ब्रिजा जानायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजानि थाखाय बयनिख्रुइ देरसिन जेंनाया जोब्बाय होननानै जों बुंनो हायो। दा आङो रायजो राजाफोरखौ खावलायो जे गोजोन थासारि फैबाय, लामा दालांबो जाबाय, दा जाहाथे बयबो फरायसाफोरखौ मोजाङै लेखा फरायहोनायाव, मोजां आबाद मावनायाव आरो समाजखौ मोजाङै जौगालांनायाव बयबो गोसो होयो। बयबो जाहाथे खौसेयै हारिनि एना एनिफोरखौ गारनानै खौसेयै आवगायलांनायनि थाखाय आवगायबोयो, आं बेखौनो खावलायो। आरो UPPL हान्जानिफ्राय आं स्पेसियेलि खावलायनो सानो जे UPPL हान्जानि थांखियानो जाबाय सोरगिदिं जौगानाय, ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनाय आरो जोंनि माहारिनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दायित्व होलांनाय जि गेरेमसा बर' माहारि, बेखौ दानायानो जोंनि थांखि। दा बे थांखियाव जाफुंसार जानांगौब्ला जों खौसेयै आवगायलांनांगोन। दा बेनिखायनो गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ आङो खौसे जानो खावलायदों। लोगोसे चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव बे बोसोरथामाव ओरैबायदि माखासे खामानि जादों जिखौ जोङो बिसायख'थियाव फोसावदोंमोन जे एबार डेभेलपमेन्टआ खोलाहानिफ्राय नङा साहानिफ्राय जानांगौ। बेबायदिनो दिनै साहा ओनसोलाव दैनि जगान माखासे JJM नि गेजेरजों जगान होनाय, लामा दालां बायदिसिना स्कुलफोरखौ थिग खालामनाय, बे गासैबो खामानिया सोलिगासिनो दङ। दा नंखायनो चिरां जिल्लानि साहा ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे जेबो गोनो गोथो जाया, गोख्रोङै गसङो आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिया फैगासिनो दङ। जोंनि जि दानि थासारि बेखौ आरोबाव फोसाबनो, आरोबाव जौगाहोनो थाखाय जोंनो सासे गोख्रों MP नि गोनां जागोन। दा नंखायनो गासैबो रायजो राजाया जाहाथे खौसे जानानै बयबो गसङो, आं बेखौ खावलायदों। 69 कौटिनि बेयो दालाङा आरो 916 मिटार गोलाव। सानजा फारसे मोनसे नांगोलबाङा होननाय दै दं सार, बेयावबो मोनसे गोबां जेंना जायो, माबायदि बेबस्था लादों? बेबो आसाम मालायनि गेजेरजों जागोन थाबैनो।